nोंलाय? एसे धैर्य मायै उन्दुनो ओंखारसोदों आंखौ बे साना बिया गावहा थाब हाबो नुवाखै थाब उन्दुयो आंनिख्रुइ थाब उन्दुयो नालाय थाब सिखारदों आं उन्दुबावनो एसे ओइ बिहामजो नों बै जोनोमाव माबायदि आखुनि बिहामजो जानो लुगैयो फालाय? आयै आं रांखिनि आखुनि जानो लुगैयो मानो रांखिनि आखुनि जानो लुगैयो नोंलाय? मोजां जाबालाय माथो जायो? नोंनि फिसालाया रांखिनिखौसो लुगैदां ओइ बिहामजो बे दहाय माइरं सौना लाबोदों एसे जावहैलाय थांबाय आं जावा आं माइ गाब बासिनो हाया मेगना साजोबो मानो हाया जाखो? इसोरा माथो नोंनो साम' लादाय बायदि मेगन होदों मानो माइ गाब बासिनो हाया जाखो? नोंनावबोसो इसोरा होनाय 32टा हाथाय दं माथो होमबाबोलाय मानो अमा हाराखौ सावख्रेबनो हाया नोंलाय? ओइ बिहामजो मा सानफ्रामबो उन्दुबाय थायो नोंलाय? साहा लोंनो लुगैदों आं थाब फुदुंना लाना फै थां इसोर मा जागोनथाय बिदिजोंलाय? ओमफ्रायलाय माथो जाखो खर' सासोदों एसे आराम लानि आं नों फुदुंना लोंनो थां ए खर' सादों? बिथिं फै बिहामजो आं नाना होनि खर'खौ फै जागोन आयै नों आंनि खर'खौ नाना हो आं नोंनि गोदोनाखौ नाना होगोन ओइ बिहामजो आंना आथिङा सासोदोंहाय एसे नाना होफैलाय फै आं नाया आयै आंनिया जोबोर गोलाव गोलावा खुलुमबाय बयनिसिमबो बे भिडिअखौ आं जास्ट एन्टारटेनमेन्ट पारपसाव खालामनाय जादों नोंथांमोना बेखौ माने रियेल लाइफजों रुजुनो नाङा बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो माबोरै जाखो एसे कमेन्टआव फोरमायहरदो नोंथांमोना आंनि भिडिअआव माने आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ आरो बेल बाटनखौबो क्लिक खालामनानै होदो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन गोजोन्थों बयनिसिमबो